गसाइगाव बिएड कलेजनिफ्राय फैदों उइमेन एम्पावारमेन्ट सेल दिनै आइजो सान। बे आइजो सानाव जोङो जोंनि बिमा महर बिमा जानाय बैसो जानाय आइजोफोरखौ मान होनो फैदों। गसाइगावनि जोङो माखासे आइजोफोरखौ जोङो सेलेक्सन खालामदों समनि आंखालाव जों बयखौबो मान होनो हायाखै। नैबे समाव आब'निफ्राय जोङो बोर लानो फैदों आरो नों आब'नि बोरा जोंखौ आवगायलांनो मदद खालामगोन बेखौनो आं मिजिंथिदों। आब'नि मुङा? आंनि मुङा मुस्रिमा हिराबाय नार्जारि। गथ' गथायखौथ' नोंसोरो जोनोम होबाय खांबाय फेदेरबाय, दा बिसोरनिफ्राय मा मिजिंथियो? आङो गावनि फिसाखौ गावबागाव इस्टाब्लिस जाजानो लुबैयो। ओमफ्राय इस्टाब्लिस जायोब्लाबो जाहाथे बयबो मानसि हिसाबै थांनानै थायो। माने मा होनो सुबुंथिया बिसिनाव जाहाथे बयनावबो थायो आरो मानसि महरैनो भगबानखौ मोननो हायो। ओंखायनो मानसिनो सेबा खालामथों फिसाफ्रा, बेखौनो आं आसा खालामो। बर' रायजो दाबिनायाव आब'आ बिबान लाबोनो मोन्दों, कन्ट्रिबिउसन होबोदों समाजनो, मा बुंगोन? बर'नि आन्दलनावथ' रायजो बिनाया पिटिसिनि दिनाव बेनिफ्रायनो आरम्भ जादों। अब्ला आं स्टुडेन्ट इउनियनाव दंमोन, बाव जोङो पिटिसिखौनो स्टुडेन्ट इउनियना सापर्ट खालामदोंमोन। रायजो बिनायनि फोरबोआथ' गोबां पलिटिकेल पार्टिया गोबां खेब बिबोदों। उनथाराव नै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि दैदेननायावहाय 87नि 2 मार्चआव जाय बड'लेण्ड आन्दलन जादों, बे समावबो आङो बाहागो लाफानो मोनदों। बर' आइजोफ्रा आथोब दादोंमोन। बे आथोबावनो आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मावजेनदों भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै। दा नैबे समाव खायफा सेंग्राफोरखौ जों नुदों, उन्दै उन्दै गथ'फोरखौ बिसोरो फेग्रा मुवा जानानै लोंनानै नैबे हलियाव रं फुनलायदों, बाइक सालायनानै एक्सिडेन्ट जादों, नांलायदों खमलायदों। बिसोरखौ फोसाबनो थाखाय मा मेसेज होगोन? आङो नैबे खेथ्रआव जोबोद दुखु मोनो जे मेसेजल' होनानै मा जानो। लेक्सारखौथ' जों मेरला होबाय गोदोनिफ्रायनो। आं सानो दा माने जाय माने उन्दुफ्लानाय बेफोरखौथ' फोजानो हाया, नङा होमबा? जों मोनसे समाव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि रायजो बिनाय समाव आबोबनि जानानै जे गामि गामि मबिलाइज जादों। बे मबिलाइजआव रायजो बिनायनिल' जों फोरोंबोआखै, आइजो माहारिखौ जोङो बोरै गावखौ रैखा खालामनांगौ, पुलिसनिफ्राय बोरै रैखा खालामनांगौ, बेनिफ्राय गथ' गथाय खांनाय सिखोन साखोन बा सिक्खा दिक्खा बा आर्थिक भाबै बोरै साबलम्बि जानांगौ, बेफोरखौ जोङो गोदो माने मबिलाइज खालामबोदों। बै समाव मबिलाइज खालामनानै जों जोबोद गोजोनोमोन आरो। आब'नि फंसे मेसेजआ रोजा रोजा सुबुंखौ फोसाबनो हागौ, ओरैबायदि गोहो दङ। बयनिबोसिम थाङा जानो हागौ, खिन्थु 100 जनाव खमसे खम 10 जन मानसिया नों आब'नि मेसेजखौ मोनोब्ला जोबोरै थुलुंगाखांगोन। इंराजियाव मोनसे बाथ्रा दङ, वर्ड्स मुभ द पिपोल। रावानो मानसिखौ फिदिंनो हायो, रावानो मानसिखौ फोसाबनो हायो। फंसेल' मेसेज। दा जोंहाथ' बे माबा नांगौआ, गथ' गथाय जोंनि फिउचार जेनेरेसनखौ खांलांनांगौआ बा फोसाबनांगौ बिबाना जोंना। बेयो जेसेखि गाज्रि अबस्था जाया मानो कन्टिनिउस प्रसेस जोंहा थानांगौ। गथ'फ्रा उन्दै बैसोआव हाबा जानाङा, सुइसाइड खालामनाङा, ड्राग एडिक्टेड जानाङा। दा बे गथ'फोरखौ बेबादि जुदि गोसो गोरा गोग्गो गियान होनोबा आयदाथिकताखौ जोंनो नांगौ। उन्दै समावनो बिमा बिफा होनांगौ। ओंखायनो दिनै नैबे इन्टारनेसनेल वुमेन दे, बे दिनाव आं बेखौनो बुंगोन जे मोजां समाज दानोब्ला जोंनो आइजोनि सोलोंथाइया गोनांथार। सासे आइजोआ बांसिन सिक्खा होनो हायो। नैबे फैगौ जेनेरेसन जोंनि दा जाय माने बिमा जानो गोनां दं, बिसोरनि सायाव आंहा बांसिन आसा। बिसोर जुदि सिक्खित जानानै फिसा फिसौखौ मोजाङै आयदाथिकताखौ लाफानानै जुदि फिसाखौ खाङो, उन्दैयावनो मरेल टिचिंखौ जुदि मोजाङै होयो, अब्लानो मरेलि मोजां जायोब्लासो जोङो बे ड्राग्स सोबनाय बा बर'आवथ' गाज्रि गाज्रि हाबथारबाय नायनो, माबा मानसि फानहरनायबाबो रेप खालामनाय माबानाय ओरैबायदि गाज्रि अबस्था नुयो। बेफोरखौ बे आइजोफ्रा जागोन बिमाफ्रा फोसाबनो हायो आरो। ओंखायनो साफ्रोम आइजोनि सायाव आंहा आसा दं आरो बे दारैसो जाथिखौ सुबुंखौ रैखा खालामनो हागोन, बेखौ आं आसा खालामो।
कलेजफोराव खाथि फै थेंक इउ बयनोबो बोर होदो दे आसाखौनो गोबां खालामनानै दंब्ला बयनावबो आं